Ready. अच्छा जों दिनिया Korbokनि Bru songsanai Mthoh BSM नंगि बेथा खा हामिया मानि समय जरा उमनतये बनतिनि ककमा साख्लायलायनि जों Korbokनि Bru songsanai Mthoh जों जतन रिंलाये चिनि Mthohनि जत एग्जीक्यूटिव मेंबर तो सुये जतन तये जों तिनि कक साख्लायनि नहा मानि बावैखे जत सोशल मीडिया न बाइक पाया खुपक खनालायहा मियाखि थांनाय 10 तारिखनि बृहस्पतिबार दिन अमरपुर बैसाखि मेला नायलायनि थांथैया चिनि ब्रु सिख्लायाव संखुनै रामभद्रनि मेलाव थांनायलायनि थांथैया आरो ब्राउनो तुइदुलिये मेला रायजमाते एकेहा 3 गरिया बिनि नेतृत्व क्लारो 10 जना नतुइनाये रंफये पाछु पाचाखे जे ब्राउन चुमदेखे न अबो ब्रिरन होया पाल कांफे ब्राउनी महा देरा थुंताव यमन ब्राउ फेराव फेमेद्रिहा ब्राउ फेरावये साख्लायबाव बानो जों जत सिलायो आबुंबाये आबो ब्राउनो आबो ब्रु सिख्ला खनैनो रंफये छुचा किए जेबाबे हमसावो देरा थुंता खेमो आबो खेनाय मेला राय जमातिया के बिनि लगे जे तोनाय 10 जना तोमिं खनावो ब्राउनो आइन तोबाबे व्यवस्था लाये ब्राउनम संजरा पनिशमेंट मा तंबदि मानि आबनो तुये ककमा जों जतन थुमि साखौ निये जों तिनि रा चले गेरो जागो चिनि ब्रु songsanai Mthoh नि इमसिया चिनि जेएस संतंपायो चिनि जेएस डॉक्टर हेमंत रियां चिनि प्रेसिडेंट चिनि सच एग्जीक्यूटिव रनि तुइनो तिनि बा निस्कांफो ताइबो हॉस्पिटल थांये आबो चिनि ब्रिपसाराव जे देरानि राव ब्राउन थिया थांये जों कौमा सालायहा कौ संलायहा ब्रेब्रेव आबोदि ब्राउन खुप माध्यमे न जों तिनि साख्लायनि निये जों बायदि के कौखे जों जत ताखुमखु